आंनि इउटुब चेनेलाव गासिखौबो भिडिअ फरायनो थाबाय लोगोफोर दा जों थांगासिनो सिनेमा हलाव दा केरेला स्ट'रिखौ नायनो थांगासिनो मोजां जागोन बायदि मोनदां सिनेमाखौ गासिमोन नोंथांमोना नायफैयाखैबा नायफैदो जों अनलाइन बुकिं खालामबाय ओमफ्राय अनलाइन बुकिं खालामबाय आं दाना बै सासे दङ जों नुगोन दाहाय खालामदों बेसेबां बेनो जायो खोमालै बेजों थांना थांसैदां लोगोफोर ना साफा नुखायो बेखौनो ज' लोगो होमबा नोंसोर दा नायलांबाय थाबानो जाबाय थांसै नुबाय ना लोगोफोर जों बिटिसिआव दंफैयो थांसै दा लाइटआ बेसे माबाजोबो माने बिदि जादों ओमफ्राय लाइटआ बेलासियाव फैनांगौमोन नामा थ' गासिबो दा सिनेमा हलाव सफैना दं जोङो ओमफ्राय जोंना लास्ट जागोन आरो मुभिया थांबाय माखासे एबारना जोंना लास्ट जोंनो लास्ट जासिगोन ओंखारलांजोब्बाय दा सफैना दं हाबोथ'वाखै दा थांनो हाबसैनो होबाय हाबसै आरो ना लोगोफोर नायसै ओमफ्राय उनाव माबायदि सिनेमाया बायदि एसे इन्टारेस्टिं जागोन ना एसे दुखुनि जागोन नोंथांमोननो दा सेयार खालामसै आरो एसे मा लांफैदों नों मा लांफैदों गोसोनि दुखु दाहाखौ बावगारनायनि सिनेमा नायनो फैदां आइस मा सिनेमा मा सिनेमा गावखुंलायनाय किडनेप खालामलायनाय सोरखौ केरेलानिफ्राय पाकिस्तानाव लांनाय ओमफ्राय आइएस आव जइन जाहोनाय खयथा 7टानिफ्राय माथो दा खय जाखो टाइमा जाबाय ना जानोसै 5 मिनिट दंबावो नायखांबाय बिस्रा मालाय ओमफ्राय ओंखारलांबाय नायखांनानै एबार सेकेन्ड जोंनि लास्ट श' नायनाया 4टा जांखाबाय ओरै ओंखारजोब्बाय नै बेनो लास्ट श' एबार ना एबार लास्ट श' गल्ड डिजिटेल सिनेमा क'क्राझार नैबेनो लास्ट श' एबार जोंनो लास्ट जासिगोन थांबाय मालायनो जों दा हाबनोसै लोगोफोर नै सफैना दङ जों सिनेमा हलाव हाबसै नै बिदि दं सिङाव जाग्रा जाग्रा गला लानानै पपकर्न नै बिदि हाबनानै बाय Cześć, gdzie Kiman? Nagle? H4, H5 কোনটা আছে? এই দুজন বই আছে। Itu, tolong. Oke, ini biar, sudah. Biar. Itu না? Oh my god, kali-kali আমি সফৈবাই কৰিছে। এই দুটা। বই মনি আছে নে? হা? বই মনি আছে। ওকে। ওলে? Kerala story. Naik sih mau na? Apa? Naik sih jangan naik nami mau na mau di reaction deh kita sih na. So lagi buat jebai sih na semuanya ini. Datang sih nuau. ओमफ्राय दाना मा ओंख्रि जाहैबावनांगौ दे मा ओंख्रि जानो फाग्ला गैया जायो फाग्ला बिदि जायो बेदर मोनना मोनलाथाय दाबा गोलावफ्रा बिदि जायो सोरबा गोलावफ्रा जों रुमाव सफैबाय लोगोफोर खाब्रुं खुरुं मोनजोबोलै मोखांफ्रा दोनायल' फाग्ला रेप केसल' आयु खालि रेपल' खालामो हिन्दुफोरखौ गावसिनि ख्रिस्टान माबा मुस्लिम धोरोमाव सोनाय मा होनो बिदिखौ खेबनै खालामनानै लांनानै खालि माबानायल' आरो गाज्रि खालामनायल' नङा होमबा साले सिनिया खाथ्रा बेफोर जाहैबाय बर' हिनजावफ्राबो बुरखायनानै दा थांखा जायो बिसोरजों मिथिबाय
आरो नाय बे सिनेमाखौ नाय होमबासो मोजाङै बुजिगोन नङा होमबा नायबा बुजिगोन ना बे सिनेमाखौ नाय मोजां इन्टारेस्टिं नोंसोरनि थाखाय जोंनि थाखाय बिराद मोजां सिगां समाव जों उन्दै समाव खोनाबायल' थायोमोन भिडिअ'ल' नुयोमोन आखाइ दानस'नाय हरनाय ससियेल मिडियायाव दा रिल आफगानिस्ताननि दा एकदम नंमारगौ बायदि नुखाबाय फाग्लासो आरो जोङो एसे एनैबाबो मिथिबाय दा प्रेगनेन्ट जानायफोरखौ दोनलायबावासो नङा नों माबायदि गाज्रि खामानि मावो बिसोरो माने रियेल बुस्थु रियेल जानायखौनो दिन्थिखादोंना बिसोरो सिनेमायाथ' रियेलखौनो दानदों रियेलब्रा ट्रु स्ट'रि रियेल इन्सपायार जानानै ओमफ्राय खिन्थु बे हिनजावफोरनि थाखाय बांसिन आरोना बे नायनांगौआ बुजिनांगौआ बांसिन बेहाय मुस्लिमफोरजों बांगालफोरजों बुरखायनानै लांजायोना बिसोरो हिनजावफोरनि थाखाय बे माने इम्परटेन्ट सिनेमा जानानै दं आरो बे नायोबा नों बे गामसाखौ गानदो नायबानो जाबाय लोगोफोर दा जोंहा संनानै जानांगौ जानानै फैबाय हिनजावफोरबो गैया नालाय बालन्दा पार्टि बिस्रा सिफुं सुफायबायनानै थायो नै बेबो दामस्लाय नै लागावस्लाय दे दामदो दे स्रायनो स' लोगोफोर होनबा भिडिअ'खौ आं बेखिनियाव फोजोबसै नोंथांमोना भिडिअ'खौ मोजांबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव जाहाथे जायफोर नायाखै बे भिडिअ'खौ नायनो थाखाय आं बयखौबो खावलायनाय जाबाय जोंनि गासिबो हिन्दु धोरोम मानसिफोरखौनो आरो हिनजावफोरनि थाखाय बे इम्परटेन्ट स्टार आरो बे सिनेमाया बिराद इम्परटेन्ट नोंसोर नायबा बिराद बुजिगोन आरो गिनायबो फैगोन नोंसिनियाव हानायमानि शेयार खालाम लाइक कमेन्ट खालाम आरो जायफोर नायनो गोसो गैया दा नाय आरो साबस्क्राइबबो दा खालाम नाङाबो जायफोर सापर्ट खालामनो गोसो खालामबानो जाबाय आरो गोदान चेनेल खालामनो खुलिनायफ्रा सापर्ट नांगौबा आंनाव हर आं साबस्क्राइब खालामना होगोन लिंकखौबो होना होगोन आङो थ' बिदिबा बाय बाय